So hello logofer, good evening to you all logofer. So logofer दिनै भिडिअ'आव आं नोंथांमोननि थाखाय मोनसे रागा जोंथाव भिडिअ लाबोदों मोनसे ओरैबायदि रागा जोंथाव जोंनि बर' हारियाव आरोना लोगोफोर नोंथांमोना थामनेलाव नायनानै बुजिखाबाय जे ओरैबायदि बक्का सासे बोराय दङना माने आदिबासि आरोना बे बोराया माने ओरैबायदि बखिदों जोंनि बर' हारिखौ माबा हिस्ट्रि मिथिया मा मिथिया गावगादि मालानि मानसि आरो माबा बर'नि हिस्ट्रिखौ फरायलायनाय माबायदि मानसि गावगा नंगौना नङा थ' बर'नि हिस्ट्रिखौ मिथिलायनाय गावहा मा दंजायो मा खर' दं मा दिमाग दं बेयो जोंनि बर'नि हिस्ट्रिनि बागै थ' जोंनि बर'फोरखौ माने हिस्ट्रि मिथिया बुंलायनाय थ' जोबोर लासिंसिं बेबायदि बोरायखौ मा खालामनांगौ साला दोखो दोखो हमनानै बुनांगौना बेबायदि बोरायखौ माने जोंनि बर' हारिखौ ओरैबायदि माने डाउनाव दोनबाय ओरैबायदि लासिंसिं खालामबाय माने लाजि फोनांदों आरोना थ' ओरैबायदि रागा जोङो रागानो दावखोजोबो आरोना बिदि खोनायोबा जोंनि बर' हारिखौ माने ओरैबायदि लाजि फोनांबाय आरोना बियो माने थार्द क्लासावसो दोनबाय आरोना ओरैबायदि बुगोन ना बे बोरायखौ मोनोबा खाथियाव थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानदों थ' कमेन्ट खालामो आरोना बे मुरखु बोरायखौ माने मा होनबावनो ना बेफोरबायदि मानसिखौ मुरखु होनाबा सैमा फाग्लाफोरबायदि जे नंखाय बाखाय बाथ्रा बुंलाबायग्रा गोदाव सोराव नङैखौबो नंगौ होननानै बुंग्रा बानायनानै बाथ्रा बुंग्रा बेफोरबायदि बोरायफोरखौ मुरखु बोराय होनो नंगौना नङा साला मा होननांगौ जाखो बिदिखौ मा होनबावनो ना मुरखुआनोसै सैमा मावजिफोरनिफ्रायबो आरो मुरखुसिन थ' नंगौना नङा लोगोफोर थ' बेनो आरोना दिनैनि भिडिअ ओरैबायदि रागा जोंना आं भिडिअ बानायदों दिनै थ' नोंथांमोना माने बे बोरायखौ ओरैबायदि रागा जोंखाबाय आरोना थ' नोंथांमोना ओरैबायदि रागा देखायहरनो हाखाबाय आंबो रागानो थ' जोंनायानो अभारखासै आरोना आं थ' बेफोरबायदि बुंजाबा बयबो दुखु मोनो नंगौना नङा लोगोफोर थ' जोंनि बर' हारिखौ बेफोरबायदि ओरैबायदि डाउनाव दोनो जों बर'आबो दायो माने जाम्बा जाम्बि नंगौना नङा लोगोफोर थ' लाजिनो ओंखारो आरोना बेफोरबायदि बुंजायोबा बुनायाथ' अबाव बुनो मोनो थ' रागा जोंनानै थायो आरोना नंगौना नङा लोगोफोर थ' नोंथांमोना बुजिखागौ जे बुनो होनबा बुनाय जाया बे नङा आरोना माने गोसोआवसो बुबाय आरोना बेखौ दोखो दोखोनो थ' बे बोराया गोसोआव बुजाबाय आरोना जों बयजोंबो जों बर' हारिनि गोसोजों बुजाबाय आरोना बियो बांसिनानो माने बुनो गोसो जागोन नंगौना नङा थ' बेनो आरोना आंथ' ओरैबायदि दोखो दोखो होनो गोसो जाखादों माने ओरैबायदि लासिं सिं खालामबाय जोंनि बर'खौ माबा माबि बखिलाबायबाय थाबाय माबा जोंनि सोर साबसेखौ माने लानानै बेयाव बिदि बखिदों जेनेबा ना बिसिनि हारियावबोथ' आदिबासि हारियावबोथ' बेल' जे बेलेगा बिदि नङाना बेल'सो बिदि जे आदिबासिनि जाम्बासिन आरोना बुंनो थाङोबा ओरैबायदि जाम्बा जे मालायनि हारिखौ मा नांजादों बेफोरबायदि बखिलायनो गावनो बुंजाफिनगोन आरो बुजागोनबो गोसोआव होमबा साननानै नायदो बेसिबां लासिंसिं गावनो बेफोरबायदि नंखाय बाथ्राखौ बुंलाबायनो गावसिनि हारिया मानो जाम्बा नामा बेनि बाथ्राजों माने थगायजानो बे हारसिङै सालाक जाबा जायो नामा बिसोरबो मिथिगौ आदिबासिफ्राबो मिथिगौ जोंनि बर' हारिखौ सिगांनिफ्रायनो बेसेबां दावगाबोदों बेसेबां मा जाबोदों दिनैसिम मा लाइनाव दं मा लाइनसिम मोनफैखो थ' बिसोरबो मिथिगौ बिसोरबो जाम्बा नङा थ' बे बोराय बायदि जाम्बा नङा बिसोरो मिथिजोबो बिसोरो हिस्ट्रिखौ बर'निखौ थ' बे बोरायासो जाम्बा हिस्ट्रि मिथिया हिस्ट्रि मिथियोना मालायखौसो मिथिया माया होनबावदों थ' ओरैबायदि लासिंसिंबाव गावहासो लासिंसिं थ' बेनो आरोना दिनै भिडिअ लोगोफोर नोंथांमोना मारै मोनदों थ' साबस्क्राइब खालाम सेयार खालाम मोजां मोनदोंबा थ' जाय गोसोजों बुनो गोसो बोरायखौ बुहरनो आरोना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर बाय बाय लोगोफोर